Arlinखौसो बुंजानो लुबैदोंमोन बोरैमोन डक्टर बायदि नुजोबबाय नोङो आच्छा बर'फोर रोङा नोंबो गोबां मानसियानो दिनैसिम अपारेशन थियेटारफ्राव एलाउ गैयाना दिनै बहाय फुल पारमिसन हिसाबै आं देखायनो नाजागोन हाबनानै दा मोनसे जायगायाव सफैलायबाय जोङो उनाव दङ बे जाहैबाय बे हस्पिटालावबो गोबां स्टुडेन्टफोर दं दायो ट्रायल लाइफ आं बेखौल'सो देखायदोंमोन खिन्थु अलराउन्ड बिसिनिं जानाय ओरैबो நான் சொன்ன 5000 கேஷ்ல கட்டிருக்கோம் गिदिर मोनसे हस्पिटाल आं सिङाव हाबबाय बावबो नैबे फरायसाफोर आरो जायफ्रा प्रेक्टिकेलाव दं थियरियाव आरो प्रेक्टिकेलाव बिसोरखौ लोगो हमनोसैयानो दा बिसोरो माब्रै दङ नैबे हस्पिटालाथ' जायो सुपार स्पेशलिटी आरो माल्टि स्पेशलिटी माने बेफोराव स्कप मोनफैनाय माने साननानै लादो जोबोब्लानो लाइफ जाहैखाबाय मोनसे थ' बेफोरबायदि कन्टेक्ट जोंनि बर'आनो बाव माने जाय मेडाम आरो सारमोन बाव एसे स्टाफ मावगासिनो दङ अपरचुनिटि होदों बे गोग्गाथाव गोबाङा सोंदों रिकगनाइजनि आन्दाराव नोंना नङा फुल्लि रिकगनाइज जेबो डाउट लानांगौ गैया दा बिसोरजोंहाय आं एसे सावरायनाय भिडिअ लाबोगोन माब्रै मोनदों आंथ' आर्लिनखौसो बुंजानो लुबैदोंमोन बोरै मोनदों गोसायोना बेलिन्टन नोंनो ना दे नोंसोर माबायदि मोनदों बे हस्पिटालाव दायो मावनानै जोङो बिराद मोजां मोनदों बिराद माबादों बेयाव हस्पिटाला बिराद टाइमिंआ बोरै नोंसिना हस्टेल आरो बहाय डिउटि प्रेक्टिकल बिनि डिउटिया जाबाय 8निफ्राय जायो 8निफ्राय 2हालागै जायो जोङो फुङाव 7आव फैयो बेयाव जोंनि डिउटिया 8निफ्राय 2हालागै जायो ओमफ्राय जोङो 2निफ्राय बेयाव हस्टेलाव थांफिनो बिराद माने हस्पिटाला बिराद मोजां बियो मर्निं आरो इभिनिं नङा मर्निंआवल' लास्टआवहाय आरो क्लास मोनबावो नोंसोरबो क्लास मोनो जोबोर मोजां बिराद मोजां मोनदों जोङो माने गोबां नलेज जों गेन खालामनो हादों आरोना बे हस्पिटालाव उदालगुरि माजबादनिफ्राय आरो ओरै दंबावो नै बर' नोंबो नेपालि ना आच्छा आच्छा आर्लिन माबायदि मोनदों मोजां बोरै नोंसिनि डिसिप्लिन मेनटेन हस्टेलनिफ्राय आरो बावहाय बहुत मोजाङानो गासिबो टाइमिंफोरा बोरै बिथांनि बिमाखौ आं सिनायो आंनि भिडिअ नुनानै बिथांखौ लाबोदों होननानै बिमाया खिन्थाहरदों आं गोजोननाय मोनदों नैबाव सासे दंबावो ब्रादार प्रान्जयदीप उदालगुरिनिनो ना बोरै एक्सपिरियेन्स मोनदों आरो जायफ्रा नोंसोरबायदि स्कप मोननो लुबैयो मा बुंनो लुबैयो आं बेखौनो बुंनो सानदि जायफोराहाय दिनै HS एग्जामखौ उथ्रिनानैहाय जायफोराहाय पास जानानै दंबा जायफोराहाय उथ्रिसारनो हाबाय बिथांमोना जुदि बेबायदिनो गोबां लाइनफोर जुदि थांनो गोसो दंबा जुदि नार्स कर्सफोर जुदि खालामनो गोसो दंब्ला बेवहाय फैनो हागोन बेवहाय मोजां स्कपफोराहाय दङ जेरै GNM BSc बेबायदिनो पस्ट बेसिक BSc बेबायदिनो गोबां कर्सफोराहाय बेयाव दङ जायफोराहाय गोसो गुदुं जानानै दङ नार्सिं कर्सफोर खालामनो बिथांमोनाहाय जेन जोंनि कलेजाव जेन एडमिसन लानो हायो ओमफ्राय नोंसोरो बाव दायो एसे एक्सपिरियेन्सथ' एसे मोनबाय माबायदि मोनदों एक्सपिरियेन्स हिसाबैथ' जोङो बारा नोंसिनि फोरोंनाय सोलोंनो मोननाय माबायदि मोनदों दाहालागै जों जेसेबांखि एक्सपिरियेन्स मोनदों मोजाङानो जों जेन सोलोंनांगौखौ रोंनांगौफोरखौ जों सोलोंनो मोनदों जोंनि जिउआव नांगौ जेन जोंनि इयुननि मावनायाव जिफोरखौ जोङो मावनांगौ जिफोरखौ जोङो खालामनांगोन बेफोरखौ जोङो सोलोंनो मोनदों थिग बिसोर गासिबो दं नै गोबां दङ थ' आं सानो नोंसोरो क'क्राझारनिबो दं ना खाफाल गोनां बै ब्रादाराबो नामा आच्छा बर'फोर रोङा नोंबो बेसेबां बोसोर जाखो ब्रादारा बेयाव बोसोरसे जाफैबाय बोसोरसे एक्सपिरियेन्सबो एसे शेयार खालामदो जायफ्रा नोंसोरबायदि खाबुखौ नागिरदों बैसोरनि थाखाय मा बुंनो सानो जायफोरा बे माबायाव हायनो नागिरदों माने बे फिल्डआव हायनो नागिरदों बे जोबोद मोजां फिल्ड जायफोरा हायनो गोसो बेयाव हायनानै मोजां खाबुखौ लानो हागोन आरो गावनि फिउचारनि थाखायबो बेफोर जोंनि थाखाय बहुत मुलाम्फा आरो बहुत प्रिसियास होननानै जों बेखौ सानना लानो हागोन थेंक इउ मा कर्स लादों नोंसोर दायो जों दा GNM कर्स लागासिनो दं GNM ना थिग गासैबो खाफाल गोनां होनजायो बिसोरखौ
थ' बे आरोना एसेब्लाबो नोंथांमोना नलेज गियान खालामनो हाबाय मिथिबाय आरो फैनोबा आं कन्टेक्ट नाम्बारखौ होगासिनो दंखायो स्टाफनिनो जोंनि बर' माने खबर लानो हागोन बेबायदि ओंखारबाय जोङो दायो थाङो बिसोराबो जोब्बाय दिनैनिया मा होनदोंमोन ब्रादारा बिराद मोजां हस्पिटाला बिराद मोजां बे हस्पिटाला बेंगालराव बे हस्पिटाला टप 10 आव दङ टप 10 लिस्टआव ना ओमफ्राय कार्डिअलजियाव 6 रेंकआव दङ इन्डियायावनो ओमफ्राय निउर'लजियाव 7 रेंकआव दङ लाखि नोंसोर बेफोरबायदि इनस्टिटिउटआव फरायनो मोनदोंना सोरनि थ्रुयै फैनाय नोंलाय आङो निसा मेमनि निसा मेमनावनो ना आरो नोंथांमोननो खिथाबाय निसा मेमजोंबो आं माने कनसाल्ट खालामगोन र' मोनसे भिडिअ लाबोगोन आं बिथांजोआ एस ए स्टाफ ओमफ्राय गोबां गथ'फोरखौ अपरचुनिटि होदों खायफा गैयैखौबो माने मोजां आरो कन्टेक्ट खालामनो हागोन खायफा बुंदों फ्रियाव जागोन नामा एकदम फ्रिद्रायथ' जाया इसिबां सुपार स्पेसियेलिटिफ्रावहाय नाथाय नांगौमानि हेफाजाबखौ होनो रेडि आरो बिथांमोना ओंखायनो कन्टेक्ट खालाम बिराद मोजां स्कप मोनबाय बिसोरो डक्टर बायदि नुजोब्बाय नायोब्ला ब्रादार जेरावबो जाथारैनि बेखौ चुज खालामबाय सोरबा सोरबा डिफेन्सआवबो मोनैखाय जों ओंखारलांसै दायो थांनोसै नैबे ब्लगआ बेनो आरो गुबुन मोनसे ब्लगआवहाय आङो माखासे मानि फिल्ड दंबावो बेखौ भिजिट खालामनानै शेयार खालामगोन नोंथांमोननो बे जायगायाव सफैबाय आं जाखांबाय लोंखांबाय सिखारबाय आं गासिबो थांग्रोजोब्बाय आं भिडिअ आपल'ड खालामदोंमोन जास्ट रिसेन्ट बे जाबाय बेंगलराव बर' सिख्लाजों माने इनस्टिटिउटआव नङा दे बेलेग जायगायावसो नों थांनायाव बे आदामोन बिसोरजों ओंखाम सङो आरोना बहाय बेखौ खिथाबाय आं बुहुद नुजानाय बा बोरै खोनायो गावसोर ओमफ्राय दा ओंखारलांसै बबेमोन बे रेस्टुरेन्टआ बेयाव हरगुम दङ मिटिंफोर माफोर बानायनोबाबो बेंगलराव बहुत जायगा दं बिदियाथ' आं बे एटलिस्ट माने आं बेखौ देखायनाय जाहैबाय जाग्राया ओरैबायदि मोजां बे एम्पायारना माने रिजनेबल प्राइस खमावनो बिराद मोजां मोनबाय आं गोथाव बे गामिनि जाहैबाय ओजोंहाय पार्किं सिस्टेमेटिक केस काउन्टार दा गारि लायनो थाङो जोंना पाइलटआ मा जायगा होनोमोनलाय बावबाय कामानहालि ओंखारनोसै ओमफ्राय नेक्स्ट मा जायगायाव थाङो एबार देखायनो नाजाबावगोन लान्च जाखांबाय माने टप फ्ल'राव जानाय लोंनायनिल' गासिबो जायगायाव एनि मोनगोन नोङो डमिन'स पिज्जा ओमफ्राय KFC एनि इण्डियान नन इण्डियान गासिबो बेलेग बेलेग दङ सारमोन मेडाममोन बिसोरो बिसोर थांग्रानि गावबा गाव आरोना नै बेलेग बेलेग बिसोरो गासिनाबो बेलेग बेलेग